फैगौ 5, 6 आरो 7 तारिखआव जानो गोनां जोंनि गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माखौ जों धुपगुरि गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै जों खुंनो नागिरदों। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै जोंनि नामबर ओनसोलनि गासिबो फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो लिंना लाबोनानै दिनै एनसिसिनि प्रशिक्षण होदों। बे बिथांमोना गाजा गोमजायैनो फैनानै दिनै बाहागो लाफैदों आरो बे दिनैनि जितुनाखि एनसिसि फार्स्ट फोरोंनाय दिनाव जोंनि ओनसोलनिनो बा BKWACनि मानगोनां EM प्रदीप सरगारि बिथाङा फैनानै बेखेवना होबाय। बिथांसिम गोजोननाय जासिबाय आरो आं नैबे समाव रायजो राजा नोंथांमोनखौ मोनसे खावलायनाय थायो जे फैगौ 5, 6, 7 जानुवारि 2022 सनाव जितुनाखि जानो गोनां गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जितुनाखि बोसोरसालिया जथुम्मा, बे बोसोरसालिया जथुम्मायाव बयबो जाहाथे फैनानै लैहोर लैहोर बाहागो लानानै जोंनि हाबाफारि बायदियैनो हाबाफारिफोरखौ जाफुंसार होनायाव मदद हेफाजाब होगोन होननानै आंनि खावलायनाय थाबाय आरो जोंनि गासिबो बानजाय आफाद बिथांमोनखौबो जाहाथे गोसो गुदुङैनो खामानि मावलांनो थाखाय आङो खावलायनाय थाबाय आरो जों मावलांगोन होननानै मिजिंथिनानै। दिनै बेसेबांसो गथ'फोर बेवहाय बाहागो लाफैदों? जोंनि बेहाय दिनै 200 जननि बारा फैदों गथ'फोर। सोर फोरोंथाय होगासिनो दं दायो? बेहाय फोरोंहोफैनाया जाबाय मोनसे समनि आसाम पुलिसनि रिटायारमेन्ट सेकेन्ड उसि मानगोनां लक्षिकान्त खाख्लारि बिथाङा जोंनि ओनसोलनि बिथाङानो फोरोंफैदो आरो बिथांजों लोगोसे जोंनिनो सिनियर गथ' 3, 4सो दङ बिथांमोना फोरोंहोदों।